अन्नाय दं फरेस्टनि एगेन्स्टआव जों खामानि मावा ओंखायनो नाथाय हाया बयनिफ्राय जोंनि देरसिन हा थायोब्ला नोङो न' मोनगोन हा थायोब्ला नों डेभेलपमेन्ट जागोन हा पाट्टा मोनोब्ला नोङो लामा दालां जागोन हा पाट्टाया बयनिफ्राय जोंनि देरसिन बिराद इम्परटेन्ट हा थायोब्लानो कलेज इउनिभारसिटि फरायनो लनबो मोनगोन नाथाय बे हानि भेलुखौनो दिनै रमद बर'आ बुजियासै बिथांमोनहा मा होनो हा पाट्टा होनांगौमोन होआसै प्रमद बर'नि सोमावसारनायखौ मदद होफादोंमोन बे आस्राबारि ओनसोलनि बा आथियाबारि ओनसोलनि बे माजबाद ओनसोलनि बे रायजो राजा बिथांमोनहा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय ओंखारखांनायनि उनाव बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव दिनै रायजो राजानि जेंनाखौ बे टटेलि जोगारदों रायजो राजा बिथांमोनहा दायथ' लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्शखौ मोजां मोननानै बा बर' हारिनि सेन्टिमेन्ट थानायलाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव बिथांमोना थांदोंमोन बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव बिथाङा बैफोर मोनसेबो जायगायाव फैयाखै नाथाय बिपिएफ सरकार फैयोब्ला हाग्रामा महिलारि सारा होनदों हा पाट्टाखौ होथारगोन जों होननानै हा पाट्टा होनाया जोंनि 1 नाम्बार खामानि 2 नाम्बार जोंहा जाहैबाय जोङो ट्राइबेलफ्रा जल जंगल जामिनखौ बाद होनानै जों रायजो जानो हाया आरो जों भारतनि आयेनखौ मोजां मोनो आरो भारतनि फरेस्टखौ जों मोजां मोनो आरो फरेस्टखौ रैखा होनायाबो जोंनि दायित्व प्रमद बर'आ जेला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन जेला राजा लामा जथेदोंमोन ट्रेन लामा जथेदोंमोन प्रमद बर'नि सोमावसारनायखौ मदद होफादोंमोन बे आस्राबारि ओनसोलनि बा आथियाबारि ओनसोलनि बे माजबाद ओनसोलनि बे रायजो राजा बिथांमोनहा नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबाननिफ्राय ओंखारखांनायनि उनाव बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव दिनै रायजो राजानि जेंनाखौ बे टटेलि जोगारदों नाथाय आन्दालन समाव राजा लामा जेला जथेयो प्रमद बर'आ जेला एबसुआ बुंहरो 10टा बास फै अब्ला बिथांमोनहा बारासो थाङोमोन प्रमद बर'नि मोनफ्रोमबो खोथायाव अकल प्रमद बर'नि नङा बिथांमोनहा जाथियाव मोनसे सेन्टिमेन्ट थानायलाय बिथांमोनहा रायजो राजा बिथांमोनहा दायथ' लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्शखौ मोजां मोननानै बा बर' हारिनि सेन्टिमेन्ट थानायलाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव बिथांमोनहा थांदोंमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव आफादगिरि थानाय समाव गोबां रायजो राजानो खोथा होबोदोंमोन ओनसोलखौ बिथाङा गोबां बाख्नायनानै खोथा बुंदोंमोन नाथाय बिटिसिनि चिफ जाखांनायनि उनाव बिथाङा बैफोर मोनसेबो जायगायाव फैयाखै रायजो राजाखौ खबर लाफैयाखै इभेन रायजो राजाया जुदि थाङोब्ला खबर लानो थाङोब्ला बिथांमोनहा खबर लायाखै इभेन प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन बे हाखौ जावनानै नायोब्ला जोंनि आबै आबौनि बेजोंसो मोनगोन होननानै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे प्रमद बर' चिफ जानायनि उनाव चिराङाव क'क्राझाराव एबेक्सनसो खालामदों बियो दा ओंखायनो हा पाट्टा होनांगौमोन नाथाय बिथांमोनहा होनो हायाखै जोंनि सरन बर' आदा बिथां एमएलए बिथांनि नाजानायावसो बे ओनसोलनि रायजो राजाया हानि पाट्टाखौ मोनदों बे ओंखायनो जोबोद दुखुनांथाव मा होनो बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा गोथौ दुखुफोर मोननाय दङ आरो दिनै ओंखायनो इउपिपिएलआ बे गामियाव हाबफैनो हायाखै ओंखायनो दिनै इउपिपिएलआ जेरैबायदि खोथा बुंदोंमोन आइडि न' नाम्बार गैयाब्लाबो आइवाइ न' नाम्बार होगोन होनदोंमोन मैगं फाननानै जाग्रा ना फाननानै जाग्रा बै मानसिफोरनो रां अनसुंथाइ होनो होनदोंमोन दा बिथांमोनहा मोनसेबो खामानि मावाखै ओंखायनो दिनै रायजो राजा बिथांमोनहा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनाय दङ आरो हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैनायनि उनाव उदालगुरि ओनसोलाव मिनि सेक्रेटारि लुगोन इउनिभारसिटि लुगोन होनदों आरो जा लामा दालां जानांगौ बेखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारासो आवगाय लुखांबाय आरो जा लुबावनो दङ बेखौ जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनासो लुगोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाया बिराद मोजां आं अराय सम इसोरनाव आर'ज खालामबाय थायो बे गामिनि ओनसोलनि रायजो राजाया अराय सम मोजांल' थांना थाथों फिसा हौवा फिसा हिन्जावफ्रा लेखा फरायनो हाथों बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय प्रमद बर'आ आवगायहाय बुंदोंमोन गाव एबसुनि आफादगिरि जानानै थानाय समाव बर'नि एमएलए मन्थ्रिफोराबो थासान्दियाव दिनै मानो माखासे जोंनि बर'नि संग्रामिफ्रा जेलाव थानांगौ होननानै नाथाय दिनै प्रमद बर'आ उल्था दिनै प्रमद बर'आ चिफ जाफैनानै दङ प्रमद बर'नि गोबां लोगोफ्रा एमएलए मन्थ्रि जानानै दङ नाथाय एकर्डनि उनावबो जोंनि माखासे सागानगिरि बिथांमोनहासो दिनै जेलाव दङ बेफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा ओंखायनो प्रमद बर'आ मोनसे समाव बुंदोंमोन गाव खुनु दिन एमएलए मन्थ्रि जाया होननाय मानसिया दिनै चिफ जाफैबाय 1 नाम्बार प्रमद बर' थगायनाय एकर्डआ आखरे आखरे इमप्लिमेन्टेसन जायाब्ला सुइसाइड खालामदों होनदोंमोन बेबो थगायनाय 1 भट 1 जब होनदोंमोन बिथाङा न'खर न'खर साख्रि होगोन होनदोंमोन दा जोंसो उल्था बुंबाय इंराजि रोङा नामा बिसोर जबनि खामानिखौ मिन्थिया होननानै थेला बोनायाबो दाना जबसोनो सोरबा जुदि थेला बोयोब्ला बेबो जबसो मावदोंनो बिसिना दा ओंखायनो
प्रमद बर'नि बे मोसा खोथा बुंनायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा रागा जोंदों। इउपिपिएलफ्रा गामिनि रायजो राजानो हाबनो हायाखै आरो इउपिपिएलनि सायाव गामिनि रायजो राजाया फोथायनाय गैला। ओंखायनो बाय बाय प्रमद बर', बाय बाय इउपिपिएल, वेलकाम हाग्रामा महिलारि सारखौसो बरायदों। जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जनजागरन रिलि लागोन आरो बे रिलि जायोब्ला बे ओनसोलनि रायजो राजाया लोब लोब बाहागो लागोन होननानै बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांमोना जोंनो खोथा होदों। थेंक इउ। माखासे मानसिफोर दङ जायनाखि गेजेरनि मानसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव मा मावदोंमोन मा मावाखैमोन। आंबो मोनसे एबसुनि बै समनि दैदेनगिरिमोन। नाथाय माखासे फिसा फिसा भुलखौ माखासे दैदेनगिरिफ्रा मावदों, गिदिर गिदिर भुलखौबो माखासे दैदेनगिरिफ्रा मावदों। नाथाय बिनि हानि पाट्टाखौ मानाव गेदेर सरन बर' एमएलएनि नाजानाय आरो गामिनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरिफोरनि नाजानायनि गेजेरजों माखासे हानि माबाखौ जेंनाखौ एसेबाबो सुस्रांनो हादों आरो जोंसो बिपिएफआसो हागोन। एबसुआ हाया। एबसुआ मोनसे नन सरकारि मानसिसो बिसोर प्रेसारसो होनो हायोमोन। दा दिनै इउपिपिएलजों गावसोरजों एबसुजों जेबो फारागथि गैया। दा दिनै हायोमोन बिसोरो इउपिपिएल सरकार थानायनि उनाव, नाथाय बिथांमोना गोसोआनो गैया। बिथांमोना एभेक्सन खालामग्रासो। दिनै इउपिपिएलआ बर' रायजो राजाखौ एभेक्सन खालामोब्ला एबसुआ फंसेबो खोथा बुङाखै। बिथांमोना नायनोनो थाङाखै। दिनै बेबादि दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां क'क्राझाराव प्रमद बर' एभेक्सन खालामबा, फेरेंगा एभेक्सन खालामबा एबसुनि मानसिफोरनि मेगनाव मोदै गवाखै आरो बिथांमोना नायनोबो थाङाखै। बेनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेबादि रलखौ लानानै। दा ओंखायनो आं बेखौनो सानो बिथांमोननि बेबादि रल लाबाय थायोब्ला रायजोनि अनसायनाय बिथांमोना मोननाय नङा। ओंखायनो जिंगाबिल ओनसोलाव बे ओनसोलाव इउपिपिएल सरकार दङब्लाबो मोनसेबो मावनायनि सिनानो गैया। नाथाय जोंनि अपोजिसन एमएलएब्लाबो सरन बर' आदाया जथेस्थ' गाव जेरै हायो बेबादि मावनानै नाजादों डेभेलपमेन्टनि माखासे खामानिखौ। जों खोथा होदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार शिफ्ट थानायनि उनाव, शिफ्ट जाखांनायनि उनाव, सरकार दाखांनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाया गोबां माखासे दिनैबो एप्लिकेसन होदों आंनो। बे एप्लिकेसनफोरखौ लानानै जों हाग्रामा महिलारि सारजों सावरायगोन आरो फैबाय थानाय समाव आं सानो बे ओनसोलनि रायजो राजानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय जों बिपिएफआ नाजागोन। नङा, जोङो भारतआव फरेस्ट डुलार एक्ट मोनसे आयेन जादों, आयेन पास जादों। फरेस्ट डुलार एक्ट माने ट्राइबेलफोरा हानि पाट्टाखौ मोननो नांगौ, जाय 2005-06नि सिगाङाव रायजो जानाय, नङा होमबा? बे फरेस्ट डुलार एक्ट बेनि थाखाय जों मोनखानो नांगौ। मानोना जोङो ट्राइबेलफोरा जल जंगल जामिन बेखौ नागारनानै जोङो आलादा जेबो साननो हाया। जेराव हाग्रा थागोन, जेराव दै थागोन, जेराव हा मा थागोन, बाव जों ट्राइबेलफ्रा थायो। ओंखायनो होनदों ट्राइबेल आदिबासि होनना जायखौ बुङो जोंखौ ट्राइबेल, इंलिसाव ट्राइबेल होनो। बे ट्राइबेलफ्रा जल जंगल जामिनखौ नागारनानै जेराव थाङा। नाथाय जोंहा अननाय दं फरेस्टखौ, फरेस्टनि एगेन्स्टआव जों खामानि मावा, भारतनि संबिधानजों जों खामानि मावा। दा ओंखायनो नाथाय हाया बयनिफ्राय जोंनि देरसिन। हा थायोब्ला नोङो न' मोनगोन, हा थायोब्ला नों डेभेलपमेन्ट जागोन, हा पाट्टा मोनोब्ला नोङो लामा दालां जागोन। हा पाट्टाया बयनिफ्राय जोंनि देरसिन, बिराद इम्परटेन्ट। हा थायोब्लानो कलेज इउनिभारसिटि फरायनो लनबो मोनगोन। नाथाय बे हानि भेलुखौनो दिनै प्रमद बर'आ बुजियासै। बिथांमोनहा मा होनो हा पाट्टा होनांगौमोन, होआसै। नाथाय बिपिएफ सरकार फैयोब्ला हाग्रामा महिलारि सारा होनदों हा पाट्टाखौ होथारगोन जों होननानै। हा पाट्टा होनाया जोंनि 1 नाम्बार खामानि। 2 नाम्बार जोंहा जाहैबाय जोङो ट्राइबेलफ्रा जल जंगल जामिनखौ बाद होनानै जों रायजो जानो हाया आरो जों भारतनि आयेनखौ मोजां मोनो आरो भारतनि फरेस्टखौ जों मोजां मोनो आरो फरेस्टखौ रैखा होनायाबो जोंनि दायित्व'।